गिबियावनो खुलुमबाय आंनि दोनस्रि फुंखा यूट्यूब चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। ओमफ्राय दिनै आं मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। दिनैनि भिडिअआ जागोन जोंहा आयाना बस्ता गिजि ओमफ्रायो मना बोराय ओमफ्राय थेमा बेफोराव बायदिसिना खेथि खालामो आरो न'आव जानो आन्था खेथि खालामो, फाननो थाखाय नङा। बेखौनो आङो भिडिअनि गेजेरजों एसे दिन्थिलांनो नागिरदों। जोंहा आइ बायदि नोंसोरनि आइमोनाबो ओरैनो थायोब्ला बेबायदि गायथो होननानै आं देखायनो नागिरदों आरो। ओमफ्राय आङो दिनै ससमा गानाखै। सोरबा लोगोफोरा आंखौ बुंदों नालाय नोंखौ ससमा गानाब्लासो मोजां नुयो होननानै, बिनिखायनो आङो भिडिअ बानायनायाव ससमाखौ खुनानै दोनथ'लायदों। ओमफ्राय नै ससमाया खाथियावनो दोनखायो, खुनानैसो दोनथ'दो आङो। दायो गानफिनगोन आरो ससमाखौ। साइज मोननांगौना आंखौबो। ओमफ्राय जाहा मुथुमनियाव ना जाहा माबा माबि दामग्रा दंखायो आरो माबा माबि माने एसेबां गैया, माने मोननैसो दं आरो आं देखायनि खाथियाव दोनखायो। नै जोंहा मुथुनाव बियो दङ सेरजा। जोंहा मुथुआ सेरजा दामो माने ओरैनो न'आव थानायफोराव टाइम पास खालामो। बांद्राय रोंजोबा एसे सोलोंगासिनो दङ। मालाबा आङो जोंहा मुथुखौ भिडिअआव सेरजा दामहोगोन, ओमफ्राय गिटार दं नालाय बिनियाव गिटार दामहोगोन, ओमफ्राय मेथाइ खनहोगोन लोगोफोर। ओमफ्राय आंनो गिटारबो दङ नै गिटारबो दङ मुथुनि। खालामदोंबा मानसि जायोना अखा हाबाथ' जेरावबो थांनो जाया, ओमफ्राय खामानिफोरबो मावनो जाया नालाय। अखा हाब्लाथाय मुथुजों आंजों न' सिङाव थानानै बिदिनो जा मेथाइ खनबाय थायो आरो। जाहा मुथुआ गिटार दामसिगोन, ओमफ्राय आंबो सिगोन मिउजिक गालामा लानानै जाला माला गित खननाया। ओमफ्रायथ' जोंहा आइनि खेथि होनब्ला आइनि खेथि खालामनायाव जोंहा आइखौबो देखायनो नांगौमोन न' भिडिअआव। ओमफ्राय जोंहा आइया गैया। जोंहा आइया दाबावैसो गामिथिं ओंखारलांबाय, बै न' खाथियावनो थांदों आरो माबा मोसौनो गांसो हानानै दोनदों आरो बिस्रानाव। ओमफ्राय गांसोखौ लायनो थांदों। फैदो अब्लालाय आङो आइनि खेथिखौ देखायलांसै। बांद्राय खालामजोबाखै खेथिखौ दामानि। खावसे जोब्बाय, खालामनाया जोबखांबाय। बोथोर लायै बोथोर बेलेग खेथि खालामनांगौ जायो न' लोगोफोर। ओमफ्राय जोब्बाय आरो खावसे जाखांजोब्बाय। ओमफ्राय दायो गोदान खालामगासिनो। ओमफ्राय आरो गोजां बोथोर जाबा बायदिसिना मैगं गायखायो जोंहाया। दा आरो गोजां बोथोर जायाखैना, गरम बोथोरसो। गोजां बोथोर जानायब्ला देखायनो हागौमोन। ओमफ्राय ना जोंहानि न'खौ सोर नायनो होनदोंमोनलाय? प्रकासआ जोंहानि न'खौ नायनो बुंदोंना। र' आङो न'खौ देखायलांसै, फैदो अब्लालाय। नै लोगोफोर, आं बेखौ दाखालि नोंसोरनो देखायनाया बेयावना बेरेया मा मोननायथाय नै बेयाव बेरे बासा लानायलै। ओमफ्राय बेरे बासाखौ आङो नुवा गारानो बेखौ दांनानै लादों। ओमफ्राय जोजासिगौमोन आरो, ओमफ्राय बोरैबा नुसनबाय, ओमफ्राय जोआसै, गैला, खारबाय बेरेयाबो। बेरेया बेयावसो बासा लानो जायगा मोनबाय आरो होनब्ला। ओमफ्राय बै नै आसामनिया, बेखौनो आङो देखायबाय थायोना गाले र' आरो मोनसे बानायनाय दंबावो दै, मोनसे माने आं बहुद बानायसाबदों। बै न'फोराव दङ आरो बेखौलाय मानो देखायबाय थानो न' लोगोफोर, जायाफोरा मा। बैखौ देखायनोसै। नै बेखौ देखायनोसै आं। बेखौबो आं बानायनायमोन नै खाथियाव नायबा। बियो खुन्दुंनि बिबार, खुन्दुंनि बानायनायमोन। ओमफ्राय लोगोफोर, आं मैया बुंनाया जोंहानाव गय फिसा दङ, गय फिसाया जानो जा गोथाव होनना बुंनाया गय ददरे ना गय देदेरे होननानै बुंदोंमोन। बे गय फिसाया सिरिनानै आरो फिसा फुलि ओंखारना, बे फुलिखौ माबाफोराव गिलासफोराव दै होनानै अन्थाइ फिसा होनानै सोमना दोनजायो आरो गोथां थायो। आं सोमना दोनदों नै नायनोबा। नै खाथियाव देखायनो आं। नै लोगोफोर, नै नुबायना? नै बियो बै गय ददेरे नामा, बे गय फिसानि फुलि आरो। बे फुलि नै रोदाबो ओंखारो, नै रोदा ओंखारो। बेयाव बेलेग मोनसे दं नै थास'। नै बेबादि सोमनानै दोनना ओरैनो न'फोराव टाइम पास साजायनानै दोनजायो आरो नै। ओमफ्राय दाना जोंहानि न'खौ नायनो होननानै बुंदोंमोन ना। जोंहानि न'आ बोरायसोलै, नै बेखौ नायग्रोदो सिगां। नै जोंहानि न'आ बेयाव खथासे, खथानै,
खथाथाम खथाब्रै खथाबा दं आरो रुमा खथाबा नै ओइ मोनसे दरजा बे मोनसे दरजा ओमफ्राय नै बेयाव दरजाया मोनथाम ओमफ्राय बैथि मोनसे दङ ओमफ्राय बे टिभि रुम बेयो गासै खथाबा रुमा ओमफ्राय दाना बाहेरनिफ्राय देखायनोसै आङो न'खौ ओमफ्राय ना मैया जोङो मुरि गोरान जानायाव मानसिफोरा फालु फिसा फिसाखौनो मटर होननानै सानदोंना मटर नङा बियो लोगोफोर फालुसो बियो मा फानलु बुंगोनथाय बेखौ मा फानलु बुङो आब' बेखौ होननाबो सोंहरदोंमोन ना बेखौ मा फानलु बुङोथाय आंबो मिन्थिया जिखिजाया फालु फिसा फिसा आरो जा आलु गोसा जानो मोजां जायो मोजांबो मोदोमो मटर नङा दे लोगोफोर बियो फालुसो ओमफ्राय जोंहानि न'खौ नायनो होनना बुंनाया आं देखायनोसै र' नै दाना जोंहानि न'खौ नायनो होननानै बुंनाया नायदो प्रकाश आं लामानिफ्रायनो साफायनानै लाबोनाय जाबाय नै बिथिंजाय उन्दुग्रा आरो नै बिथिंजाय उन्दुग्रा नायदो ओमफ्राय नै बिथिंजाय ओंखाम सङो बेखौबो देखायनाय जाबाय आरो लोगोफोर जाहा मुथुनियाव ना जुथा गोलाव दङ जाहा माबायाव बारियाव हाबबाथाय जा लेवार थाखायो जा लेवार गिदिर गिदिर दङ आं दा बारिखौबो देखायगोन ना नोंसोरनो ओमफ्राय बे बारियाव हाबबाथाय बे जुथाखौ गाननानै हाबो आरो मानो होनब्ला एसेबां लेवार गिदिर गिदिर दङ ओमफ्राय आरो हाग्राबो दंसै ना आं जाहा मुथुनि जुथा गोलावखौ देखायनो दे लोगोफोर इयाव दोनदों र' आय नुदोंना नुवाखैथाय सोरथाय इलाय नै लोगोफोर नै जाहा मुथुनि जुथा गोलावा बारियाव गानग्राया आंबो मालाबा बारियाव हाबबाथाय गानो बेखौ मासि जालिस्टि लादों मासिनो जोंहा आलासि फैनो नागिरदों लोगोफोर ओंखायनो आङो जा देलायदों नै लिपस्टिकखौबो जा गोजा लाखादों नै आं दाना आइनि खेथिखौ देखायलांसै बे मना बोरायावहाय थाइबें गायदो आरोना सोरबा थाइखुमु होननानैबो बुङो जोंनिथिंजाय थाइबें होनना बुङो ओमफ्राय दा बियो एसे फिसा फिसा नालाय एसे गिदिर जाब्ला औवा जिंसि होनानै मान होसिगोन आरोना औवा जिंसियाव न'आव जानो आन्था मोजां जायो ओमफ्राय नै बस्ता बोरायाव फुलबो गायदों फुलफोरबो गायो मना बोराय बस्ता बोरायफोरखौ ओरैनो गारस्लायस्लाय बेबायदि गायजायो आरोना ओमफ्राय नैबे वान टाइमावहाय गिलासाव माबा गायदों लेस्रा गायदों बैफोराव ओंखारजोबाखै खायसे ओंखारबाय नै बेबायदि गायनानै ओरैनो न'फोराव जानो आन्था खेथि खालामजायो आरो नै ओमफ्राय बे थेमायावहाय बियो मामोनथाय बहलसोमोन नामा आंबो मोजां सिनायासै नै थेमा फिसायावनो गायदों आरो थेमा मानोथ' बियो थेमा नङा प्लास्टिकनि गिलाससो ओमफ्राय नै बे बस्तायावहाय बानलु राजा गायदों नै बाल्थिं बोरायफोराव बानलु राजा गायदों आं दाखालि न'आव थांबादि बानलु राजा लांदोंमोन ना नै बेफोराव गायनानै थायनाय फिथाइखौनो लांदों आरो फिथाइ थायनाया बेयावहाय गैया बैथिंजाय दंमोन आरो न'आव जानो आन्था जायो आरोना बै टाउनाव थानायफोराथ' बेफोरबायदि खेथि खालामनो हा थाया नालाय ओंखायनो बेबायदि बस्ता बोराय मना बोराय बाल्थिं बोराय बेफोरावनो हा एसे लाबोनानै बेबायदि गायनानै जाजायो आरोना लोगोफोर बेबायदि माने मावनानै जाथो होननानै आं बे भिडिअखौ शेयार खालामनाय जादों आरोना माने गासैबोथ' मिन्थिजोबा नालाय बेबायदि गायनाय मानायखौ बेनिखायनो आङो एसे मिन्थिथोनानै होनाय जाबाय आरो भिडिअखौ ओमफ्राय नै माबा मुलाथ' नङा लाइबो फोबाय आइयानो फोदों बेखौबो आइनि खेथियालाय आरो आइयानो मावजोबो बेफोरखौ ओमफ्राय नैबेयावहाय जावग्रुनानै दोनदों मुला गायनो होननानै मुला बेदर थांग्राया बेखौ आरो ओमफ्राय नै बारिखौबो एसे देखायनोसै आङो बारिया नै जोंहाना जा हाग्रा दंखायो ओमफ्राय नै गया बियो फिसा जाथारबाय देरनो रोंथाराखै हासार मोनाखै नामाथाय ओमफ्राय नै गय गिदिरबो दं ओमफ्राय नै जोंहानाव आलासि फैदोंमोन आलासिफोरखौबो एसे नायदो नै
जोंहानिनो खुरमा जायो जोंहानाव आलासि जानो फैदों आरो ओरैनो दसे टाइम पासनो ओमफ्राय नै आलासिफोरखौबो एसे देखायनाय जाबाय आङो ओमफ्राय नै राजाया माखौबा सेव देखायसोदो आरोना नै ओमफ्राय आङो आलासिफोरनो फिथा बानायदों मा होनो अनासिसो बुङो ना सिथाव बुङो जोंनिथिंजाय अनासि बुङो आरो नै आलासिफोरनो थाखाय फिथा बानायबाय आङो बानायखांबायबो नै दाना आलासिफोरनो जाहोनोसै जेबोथ' गैया नालाय बेखौनो जाहोसामसै आरोना नै आलासिफोरा साहा लोंबाय आङो भिडिअखौ आखाइजोंनो लाजोब्बाय दिनै नै आखाइ गोलाव फोलावनानै आखायानो रेवलायलायबाय ओमफ्राय दाना जायफोरा आंनि भिडिअखौ नायबाय नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरो नेक्स्टआव मा हायो गोदान भिडिअ लानानै फैलायनोसै दे बिदिब्ला दिनैनि भिडिअआ एसेनोसै बाय बाय